Hey guys, welcome to my YouTube channel Susita Basumatariyaw. So आं दिनैहाय मोनसे जायगायाव थांगोन। आं माने जों थांगोन आरोना जों मोनसे कभार भिडिअ बानायदों आरोना माबायदि जायो मिथिला ओमफ्राय दायो माने जोङो शुट खालामनो थांनो नागिरदों अखाबो हादों एसे ओमफ्राय होमबाबो थांनो नागिरदों आरोना जोङो माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो मा खालायो जोङो मादि एक्टिं खालायो नायलांबाय थादो आरोना जायाबाबो बानायबाय बे आंनि फार्स्ट भिडिअ स' नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो दायो लकेसन चेन्ज खालामसिगोन ओइ एबार बे लकेसननिफ्राय बै लकेसनाव थांसिगोन